live, long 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 live, Somosti Jindabad, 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 Somosti Jindabad. जोङो फार्स्ट टाइम आङो माबा UPPL 17 बोसोर थाबोदों 17 बोसोराव जेबो जायैलाय आङो बिनि उनावहाय नेक्स्ट 2020 आवहाय आङो BJP आवहाय माबा भट प्रेसिडेन्ट थाबोदों आरो भट प्रेसिडेन्टनि उनावहाय आङो मोननै फुटबुलि लादों आरो ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जोंनि 82 भटनि प्रेसिडेन्ट आरो मोनसेया जाहैबाय नर्थ नारेंखल 82 60 62 नि आङो भट माबा इन्चार्जमोन आरो सिटि केन्द्र इन्चार्ज दा आङो सिटि केन्द्र इन्चार्जखौहाय रिजेन्ट होनानै दा सासेनो एंगायना होबाय आङो दा बेनो आरो मा थांखिजोंहाय नोंथांमोना UPPLआवहाय जौगानो दा आंनि थांखिया जाहैबाय आंनावहाय मोनसे डाटा कालेक्सन जायो डाटा कालेक्सन हिसाबै थारमाने बेवहाय नोङो BPFबो देरहाया आरो BJPबो देरहाया दा नोङो डाटा कालेक्सन हिसाबै नोङो फार्स्ट लिस्ट हिसाबै थारमाने UPPLआनो देरहानायाव दङ आरो डाटा कालेक्सन हिसाबै दा आङो कुसुगाव समस्तियावहाय दा कुसुगाव समस्तियावहाय डाटा कालेक्सन हिसाबै आङो UPPLखौनो देरहानाय नुदों आरो आंनावहाय मोनसे फेस्टा प्रमक दङ नैबेया जाहैबाय फेस्टा प्रमक होनो बेहाय थारमाने डाटा कालेक्सन जायो आरो बे बेसेबांखिनि मानसि दङ बेफोरनि दङ आरो बे अंक हिसाबै दा कुसुगाव समस्तियाव UPPLआ देरहानाय दं आरो बेखौ नुनानै आङो दा BJP दोलोखौहाय एंगारनानै आङो UPPL पार्टियावहाय जयेन जानाय जादों आरो आंनो गोसो जाना फैदों बे रावनिबो मदद रावनिबो लेंनाय गैया आरो रावबो बेहाय एथ' नेग्र' गैया आंनि अंकखौ नुनानै आंनि अंक बायदियै आङो UPPL पार्टियाव फैदों आरो आंनि लोगोयै दाथ' 26 जन फैबाय आरो फैनांगौ दंबावो टाइम बेस्थ' बेनि थाखाय फैयाखै आरो बे खाथां जाखाबाय 100% आरो गोबां मानसिया फन हरदों आंनावहाय नै दाबो हरदों साहानिफ्राय आं दाख्लै रायज्लायदों लेंहरगासिनो दङ आरो UPPL दोलोआवहाय जयेन जानो दा आङो आंनि हाबाफारिखौ आं मावग्रोनानै लादों सिगाङाव बेनि उनावहाय आङो दा मोनाबिलिनिफ्रायनो आङो लेंहरनाय जे जायगायाव लेंहरदों आङो बे लेंहरनाय जायगायाव हाबसिगोन आरो UPPLआव फैखागोन एकदम रायज्लायखाजोब्बाय जिखुनु माबायावहाय BPFआव थाङा बिसोर BPFनि मानसिखा आरो BJPनि मानसि थेला मोननानै दङ लामा मोनाखै बिनि थाखाय दा आंखौ लेंहरदों आरो आं जेरैबाबो बिसोरबो थांगोन आरो फैखासिगोन एकदम खाथां जाबाय फैगोना कुसुगाव ब्लकनि सिङाव थानाय गाम्बारि प्राइमारिनि सिङावनो थाबावनाय मोनसे बालकमारि होनो जायखौ बे बालकमारि गामिनिफ्राय 21 न'खरा दिनै UPPLनि दोलोखौ मावनाय दांनायखौ बा नियम आदर्शखौ मोजां मोननानै बिथांमोनहा जयैनो खामानि मावलायनो होननानै UPPLआव जगदान जाफैदों बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ बरायना लाबाय ब्लकनि जानानै आसा खालामदों बिथांमोनहा फैगौ बिसायख'थियाव 2025 मायथाइनि जे BTC बिसायख'थि बेवहाय जोंजोंनो लोगो जानानै जथेस्थ' प्रमद बर' सारनि एबा UPPLखौनो सरकाराव फैफिननो थाखाय खामानि मावगोन होननानै बिथाङा खोथा होनानै जोंजों जगदान जाफैनाय जादों राजखान्थि दोलो हिसाबै कुसुगाव माबायदि थासारियाव दं UPPL राजखान्थि दोलो हिसाबै कुसुगाव हिसाबै जोंहा जथेस्थ' देरहानायनि हिसाब निकास जाबाय जेराव जोंहा फेज 1 आरो फेज 2 नि जे मोनसे हिसाब दंमोन बेयाव 21,000निफ्रायबो बांसिन भट मोननानै जोङो दंगासिनो दङ आरो 21,000 भटखौ लानानै जोङो फेमिलि हिसाबै नायोब्ला 7,890टा न'खरा जोंनाव जथेस्थ' जों दा हिसाबाव काउन्ट जागासिनो दं आरो लोब लोबैनो जोंनाव दिनैहाय सानफ्रोमबो जयनिखि जयनि हाबाफारि जागासिनो दङ बेखौ आरो सोरबा गामि सिङावनो खना खनायाव प्राइमारिबा लाखुमायो बेखौ आं ब्लकनि दैदेनगिरि हिसाबै आं मिथिजोबा बेफोरखौ आंनाव काउन्टआव फैयाखै बेखिनि थाखाय आङो फोरमायथिना होबाय आरो BPFनिफ्राय बिथां MLA रबिराम ब्रह्मआ बेवहाय बिजाथि महरै गेलेगोन नोंथांमोनखौ माबाफोर एफेक्ट गेलेगोन नंगौ BPF दोलोनि दाखालि बावैसो सिगां जे 22टा केन्डिडेटखौ फोसावबाय बेयाव कुसुगाव समस्ति हिसाबै रबिराम नार्जारि बे सारखौनो बिजाथि हिसाबै हरदों खिन्थु बेनि थांनाय 2020 मायथाइनि तुलनायाव नायोब्ला जे बारग' शिब हाग्रामा महिलारि बिथांनिखौनो जोङो फेजेननानै बेखौ बिदाय हरदों 500टा भटआव खिन्थु दा लोब लोब आरो जोंनावसो फैगासिनो BPFआ दिनैसिम बारायाखै साफा सानैल' थांदेरदों आरो बिथांमोननिफ्राय बांसिनानो जोंनाव जयेन जादों बे हिसाबै जोंनि कुसुगाव समस्तियावहाय रबिराम नार्जारिया देरहागोनखौ आङो बेयाव मिजिंथिनाय जायाखै बिथाङा जेनगोना दिनैसिमाव थारिखआव रोखा बेखौ आं बुंनो हायो